Hey guys, welcome back to our channel. जोंनि दिनैनि ब्लगा जाहैबाय गामिनि सेकेन्ड ब्लग। ओमफ्राय दा जोंनि बिदि ड्रेस मारामखौ नुनानै दामिनि दे। जोंनि बे माराम ड्रेस गाननायनि खारना जाहैबाय जों दिनै ना गुरैनो निगदों ओमफ्राय लोगोसे साम'बो खननिगदों आरो ना मोना खुनु बिसास गैया। साम'खौ खननानै लाबोगोन आरो साम' खनना लाबोगोन सबायजों जायखिया मेन टारगेटआ जाबाय साम' खननाय जोंना। ओंखायनो थांसै थ'। मोनबाय नायानो फैनिरा नै ना खावैथोग्राफ्रा माथा मोनस्लाबबाय एसे नामनि ओमफ्राय बेखौ आथिंखौ बे हाखौ ओरै हाखौ सोहर ओरैहाय हाखौ सोहर एरल'नानै हरै फारसेथिंबो हरै फारसेथिंजायबो गोग्रोमनो नाङा हाखौ ओरै एरनानै हाखौ सोहरनांगौ हाखौ जेखायाव आथिं जोख'नानै सोहरनांगौ बे खारजों हाजों खालायनांगौ नाय जाहाथे बे खनायाव होनबाथ' बोहैलाङोसो बोहैलाङो हाजों नालाय नानि ओमफ्राय आंना जेखायानो ओरैसो थांबाय नाबथानांगौ बालमा जाबाय दे गलांबायसो थुरिनि गैला बिलाइ दङ आयौ सेन्देल नै आं नुनाय सेन्देल लेखाबो गैया आदैया बुंखादोंमोन सेन्देल लेखा होननानै बिदि खागैया नारखानांगौ माबाजोंहाय नै ओमफ्रायो खबाया सिनि फिथिं थाजोब्बाय नाया आखाइ फारनैजोंसो ओरै खालायनांगौ मा फारफा बिलाइ वाव जेन'बा दंबाबो गैयाबाबो सोलोंबायना बल्दार मोननाय नाया नुबाय मासि बुरजा नाखौनो नायलाय मारै खालामना नायनांदों खालायदो ओरै आखाइ फारनैजों लाङाबा बोरैथो हाया माथो दालाय मानो हाबदोंलाय साम'बो
हाखौ सोनांगौ हाखौ सोनांगौ आं गवान दां न' साम' लादों होनलाय नामनि आन्था खांख्राइ मासे मोनसाबबायहाय बेखौनो लानसां माथो होनबावनो गुरनोबो रोङा जाहैबाय नालाय बेसे मोनखो आयं जाम्फैयाव नाखौनो मोनासै दा गाथोनाव गुरहैनायनोसै मोनोना मोना नायनोसै मोनाबाथ' दिनै खाफालावनो गैला जोंना ना जानाया Biarlah ini malah. Patut kasih. Jangan gurखांबाय ओमफ्राय दा न' थांफिनसै ओमफ्राय मोनसे आरो नियमनि जेखाइ खबाइ सुनांगौ होनो जेखाइ सुलांखादों जोङो ना गुरखांना जेखाइ खबाइ सुनांगौ जाहैदों ओंखायनो